12 টাকাজলা বিধানসভা কেন্দ্র ও তিপ্রা মথা বদল एबा आंध्र सम्मारिनि बाना याकारै ताबक बीजेपी बदल एबा पद्मभुवनी बानाव जयनिं रफायका तिनि 13 नुखुंनि 52 जना भोटार ओ पार्टी स्लाइमु पार्टीमुं पार्टीखा स्रां सालनि दिपरजराव टाकारजला मण्डलनि बिसिं खबजांनाय जन्म जयनगर विलेज कमिटिनि हरिमंगल पारा हामसायाव हरिमंगल पाराव टाकारजला मण्डल कास्कु निर्मल देब्रन टिफांबाय अजयनिं बान्दा संजाजागो पान्डाव मथा बदलनि 52 जना भोटार भारतीय जनता पार्टी बदल हापाइका बरनियागो बीजेपी बदलनि बानाया फै लामसुगिन हारका मण्डल कास्कु निर्मल देबबर्मा ताई तंखा याकसु कास्कु रमनाथ देबबर्मा ताई जुरा आदग्र बसकांनि सालो बीजेपी बदलनि उइनो सामुं खालायनाय हिमितिनि समाय टांखा ताई कक्टोबर थुमिरनि बसकांगो टाकारजला मण्डल कास्कु निर्मल देबबर्मा साका 2026 नि एडिसि चंबारिओ बर जेसकेपानो हापाङाव फायनाय आबोनि बागै ताबो गोबां जयनिं दङ टाकारजलाव होनाय सोंथिनियाव जागा टाकारजला विधानसभा बिसिङाव कलाइजाक जेजेनगर बिसिनि सोंसारिमान अब हरिमंगल पारा अ जागाव सोंथिनि फायनाय शक्ति केन्द्र भित्तिक बिसिनि सांगठनिक बैठकनि बिसिंथि खालायनाय सोंथिनियाव जागाव 13 परिबारनि 52 भोटार सोंथिनियाव जागा मानखा अनान दल याकारै सोंथिनि कताल खालामनानै नंगौखौनो फायनाय सों टेक्सिस गां बिसिङाव बरंना जयनिं नायथाय के बसखांनि नाहारमुं ताम तंनाय सिनि बसखांनि नाहारमुं तबनो जुदि बसखाङाव इलेक्शन जेमन बिसि इलेक्शन जुदि थांगा सिनि टाकला विधानसभानि बिसिं जतो बिसि दङ सिङाव जागा गाहाम परिदर्शन फायनाय गाहाम कन्टेस्ट फायनाय जों प्रत्येकटा बिसियाव जों जयलाभ फायनायनि बागै जों जुदि राखनानै अबनो सिनि सेस्था दङ